Hi guys, आंनि गोदान मोनसे फिन भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायबावबाय। जों नै तामुलपुराव फैदो आरोना साहित्य सभायाव। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ बिदिब्ला। जों थांबाय थादो आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ। जों सफैबाय आरोना गेटथिं। जों हाबबाय थादो। बिराद मानसि होंगो दोंगो। होमबाबो लाथाबनोसै भिडिअखौ जि हायो देखायनोसै आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। एसेब्लाबो मोजां मोनगोन नायनानै आंनि भिडिअखौ। नै जोंनि आदाया बिराद फट' लागासिनो आरोना भिडिअ खालामगासिनो बेबो। नोंथांमोना नायलांबाय था। बिराद गरम बोथोरा दिनै। जों नै फाइनालि साइनासालियाव सफैबाय आरोना। फैनायासो लेट जाबाय नालाय बिराद गोजानाव जों नुहरस' हाया आरोना। होमबाबो नोंथांमोना नायलांबाय थादो। नोंथांमोना देखायगासिनो दं आरोना जेनेबा मोजां नुवानो बयबो दंना। Brahma, Minister in the government of Assam, Chief Pramod Boro, Chief Executive Member, Boroland Territorial Council, Rangora Nursery.